pushing on. What is this? এমনি দাম বসুন থেকে নরক লামা কাসলাই মানে जोंरो फुंनि 8टानि हिमिन जत अटो ड्राइभार अ लामा हामियानो नुगैसों अ लामानो जेसेकबान मास नामनाय कारण अब चलनानि गाय सिनो अटो रक सातटा कायसा कायसि देराय थांगो जों अ लामानो बाइक सिं चालकनाबा अटोनि बाइक पेसेन्जार तै सिं चालक मानाय सातटा कायसा गायनो सोनामैदि सातटा कायसा गायनो सोनामैदि सिनो अटो निनि ससरफोर थांपायो हो अ लामा जे मानदाय तु पार्टिनि अ लामा बेबाग नसे हामिया दाखलाय वाटी फुरबो अ जे पार्टिनि लामा मासखानि कनि गसार हापुं काखलाय फेमिनि हापन्तो सि नरजागिया हो अ हानबो से नरजागिया के अ लामा बो सोनामिया गाके जों बाइक चालक दाय हो जों जे अटो चालक गइसे खक्सा खंनै आजिवै जों नुखुंसलिलाय दंगो बोसाबोति परिना निंथु जाना निंथु नोंना निंथु बेबाच समग्र ह अबबाय चलि दंगो ओंका जों अटो चालक माया अ लामाव जों अटो देराखा ओंका अटो दे सोनामनाय उस्तुरमेन्दा सुनाय परिबार संसार चलिरनाय जों बाइक चलि माननाय कारण जों एकदम चालक मान सुग्लिया गइसे जों तिनि अ लामा माका सुलायो ओंका सिनर जे एमएलए दंनायबो ताबु 4-5 बोसोर काउ दंखा अ लामाति हिमो थांगो गाड़ी चालको फायो थांगो बो लाइसु दंमोन यागुलो बो अ लामा बनु दे नोग नुगियाबो तो साइमिया नुगना हनिनो मने खलायो नुखानोसो सोनामिया कारण सोनामना नांगो जों अटो चालकनाय बरक बुइयां एरिया थांगांगांखाय लामा काहाम चालगै मा थांगो रिजार्व थांगांखाय मानदाय एरिया ब्लक अंडर हापायखायनो सिनि लामा एकदम हामिया एकदम सिद्रा बुनिसाय जों बुनियां थांगा लामा काहाम चालगै मा फायो पाराव yang mandai blok andara hapaikanya lama hamya kutruk katra हो जों बाइक चालक मानाय जों अरा चालक मानाय मतम करै जों जेसेखिबानो लामा नांगो ताबुक तो ताइबो दुर्गा पूजा सिगां जों बाइक बुजा चालक नायबा जों चालक मायाव जागाव कारण जों लामा काहाम नांगो लामा सनामतु जेफोरबोनो दुर्गतन गतिमान ना गतिमानो अब लामा हापुं काखलायजा लामा दै किनार अब पुरा काखलायते अडेक तो काखलायसि थांगा अब तला कलाई गाड़ी कलाई थांगा तो शेष जों गाड़ी जुदि एक्सिडेंट मन यागुलोबो जों पेसेन्जार न दनायनाय निजिनि गाड़ी न दसनामनाय निजिनि द जान बासिनाय जों ताव खाने खायमानन किछु मतो करै कारण जों लामा काहाम नांगो लामा एमए दिल्ली लामा सनामका अंकाय ब्लाइके जावो अब चिरु चिनो अटो ड्राइवर नि हिमिन बुया जत जन साधारण नि बागैबो काहाम जत हिमनाय लाइसुनाय फायनाय थांनाय बिनि बागैबो काहाम जों अटो चालकनाय जों हिमिनो जागा गाड़ी चालक गया मंत्री बसालगो एमएलए बसालगो सीएम चालगो कत कोला थांगो बरक थांगो फायो बरक कत नुगुइ दंगो सनामना अधिकार दंगो आनि कगसना एमने तापसे जरते नरक के बाय कक डक्टर रक डक्टर प्रशासन बाय करंखा बोलते बरक ताबो अर फाइ नुफै गांगाय तो बरक बाय जों सालायनाय गाहाम हामिया सिदा तो तामु क्लाइमान क्लाइमिया अबनो सिनि एमने कगलामनि बिसिंते यागा जों अब हायका